ओमफ्राय नोंखौसो अफिसार नों खोथाखौ उन सिगां सानना नायदोंना मा अख्रां नों आंनि बिखायाव फै हेलौ लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान आपडेट भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों बे बोसोरनिनो फैनो गोनां खौसे फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय दिलीप स्वर्गियारि बिथांनि मोनसे आबुं बर' सावथुन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बेनि गासै डिटेल्सखौ मोननो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर बे सावथुननि मुङानो जादों अन्थाइ बिखा बे सावथुनाव गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन अलंबार अनजालि रिंखां बिस्टि कृष्ण दैमु दिलीप रिधिका आरो मिथिसार बिथांमोनखौ बे सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों बिथां दिलीप आरो कृष्ण बिथांमोनहा बे सावथुननि स्क्रिप्टखौबो लिरदों बिथां दिलीप स्वर्गियारियानो डिअपिआव दङ बिथां धैल सिंह दैमारी एमइआव दङ रिधिका मुसाहारि बे सावथुननि एडिटराबो जादों बिथां दिलीप स्वर्गियारि करिय'ग्राफार हिसाबै दङ दैमा आरो दिलीप लाइटआव दं गोहोम गयारी लोगोफोर बे सावथुननि प्रडिउसारानो जादों रिंखां नार्जारि आरो फेरलां लोगोफोर आसा खालामो बे सावथुनखौ बयबो नोंथांमोनहा अनसायगोन लोगोसेनो नोंथांमोना बे सावथुनखौ बुकिं खालामनोब्ला नैबे होखानाय नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर गोजोन्थों।